हादोरसा सोरखारा जौ जुवा ड्राग्स आरो जायखिजाया आयेन बेरेखा खामानिनि हेंथायै गोख्रों राहा लानो पुलिस बिफाननो बिथोन होबोदों। बेबादिनो हादोरसायाव पुलिस बिफाननि संदाननाय हाबाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबोदों। नाथाय बेबादि समावबो समाज बेरेखा हाबा मावनायनिफ्राय खायसे सुबुङा दासिमबो गिनो रोङाखै एबा गोजान जायाखै। बेबादि समावनो सनिबारनि मोनाबिलियाव नगाव जिल्ला पुलिस आरो कथियाथुलि पुलिस थानानि आइसि एसआइ बिकु बर्मननि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया सेबनानै गोबां बिबांनि हेर'इनजों लोगोसे सासे सुबुंखौ हमो। AS02 AK2848 नम्बरनि गंसे मारुति गारियाव गं 34 साबोन दोनग्रा बक्सआव लाबोनाय समावनो हेर'इनफोरखौ हमनो मोनो होनना मिथिहोनायजों लोगोसे हमनो मोननाय हेर'इननि बिबाङा 450 ग्राम होनना मिथिहोदों। गुबुन फारसेथिं गारिजों लोगोसे हमनो मोननाय दायनिगिरिनि हेंथायै आयेन बादियै साजा होनाय जागोन होनना पुलिसनि सुलुङा मिथिहोदों।